মূল ইস্যুটো প্রমোদ বড় হাটাও বেশি এলে তিনিত থাকিব না চাৰিত থাকিব না পাঁচত থাকিব এইটো বিটিআর ৰাইজেহে ক'ব ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ সাर्टिफिकेट रायजोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ फुरायैनो भिडिअखौ नायलांजोबो आङो बेखौनो खावलायनाय थाबाय आरो सोरबाफोर बे जायफ्रा नायगोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ फुरायै नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअनि दा लाबोनायनि सायाव शर्ट इन्ट्र'नि सायाव खारन बुजिखाबाय जानांगौ नै दा सोर BTC आव सरकाराव फैगोन सोर चिफ जागोन मानाव गेदेर दानि दे प्रेजेन्टआव जाबाय थानाय प्रमोद बर' सारा ना हाग्रामा महिलारिया नोंथांमोनहा खारन सोरखौ फैजानो लुबैयो दा गावखौ गाव दा देरहागोन आरो चिफआव सीटखौ सेजालायनो गिनानै बुहुत बै सिंह अरलायनायफोरबायदि बाथ्राजों नेरलायगासिनो दङ अब्ला नोंथांमोनहा आं नोंथांमोननि सिगाङाव बारा गोबाव खालामनो नागिरला रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुरायैनो नायलांदो सोर माबायदि नांलायदों आरो सोर माबायदि सोरनि सायाव खोथा बुंदों नोंथांमोना खारन भिडिअखौ नायलांजोबदो কথাটো মততে আমি বিপিএফে কারো লগত মিত্রতা নকৰিব আমি বিপিএফ দলে স্পষ্ট মূল ইস্যুটো প্ৰমোদ বড় হাটাও BTC বাছা এটা আহিবই চাকৰি দিয়াৰ ক্ষেত্ৰত যাতে ইজি হয় সেইকাৰণে আমি প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টত এটা এটা কোচিং চেণ্টাৰ আমি বনাম বুলি এইবিলাক আমি ডিচিশ্যন লৈছোঁ চলত বিপিএফে ৰাজনীতিকভাৱে 1 নম্বৰ পজিশ্যনত আছে আজিৰ দিনত সেকেণ্ডত BJP আছে 3 নম্বৰতহে UPPL জানে राजनीति पजिशन तो BTC अंचल 1 नम्बरत BPF पजिशन आसे सेकेंडत आजिर दिनत BJP आसे थार्डत UPPL आसे फोर्थत कांग्रेस आसे नोंथांमोना नुबाय हाग्रामा महिलारिनि गोख्रों गोख्रों राव दाना फैदो मानाव गेदेर दानि CEM चीफ एक्जिक्यूटिव मेम्बार प्रमोद बर' सारनि हाग्रामा महिलारि सारनियाव गोख्रों गोख्रों राव गोख्रों फिननाय आंखौ रायनानै सरकाराव फैगोना मिसा आंखौ बुंनानै 17 बोसोर खुंथायाव बिथाङा जेबो मावनो हायाखै फैदो बिदिबा रायजोफोर नायदो खुरधार समालोचना करिले सरकाৰৰ रिटार्न আহিব পাৰিব না নোৱাৰিব ইয়াৰ গ্যাৰান্টিটো মই ল'ব নোৱাৰো বা হাগ্ৰামা মহিলাৰে শিকাই দিছে যে ইটুকো বুলি হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে কোচিং সেন্টাৰ বনোৱা মানুহ নহয় হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে ডেজিং ফেষ্টিভেল বনোৱা মানুহ হি কোচিং সেন্টাৰ বনালে 17 বছৰটো কম সময় আছিল নেকি আমি যদি 3 বছৰত 2 বছৰৰ পৰাই যদি আমি এতিয়া বৰদফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম যিটো সুপাৰ 50 আৰম্ভ কৰিছোঁ আমাৰ ল'ৰা ছোৱালী ইতিমধ্যে মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙত এডমিশ্যন পাই গৈছে 17 বছৰত কোচিং সেন্টাৰটো বাদ দিয়ক একোই নকৰিলে VCDC খিনিও ভালকে নচলালে UPPL 3 থাকিব না 4 থাকিব না 5 থাকিব এইটো BTR ৰাইজেহে ক'ব ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট নালাগে বুজিছেনে হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট UPPL আহা নাই আৰু অনাগত দিনতো হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট লৈ পেলাই UPPL কাম নকৰে আমি BTR অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন ৰাইজৰ তেখেতসকলৰ মৰম স্নেহ সন্মান বিশ্বাস লৈ পেলাই আমি কাম কৰি আছো UPPL দল হিচাপে যিমান BTR অঞ্চলৰ ৰাইজক আমি শ্ৰদ্ধা কৰিব পাৰো মৰম দিব পাৰো ৰাইজৰ কাম কৰিব পাৰো হিতুহে প্ৰকাশ কৰিছো হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে যোৱা 17 বছৰত যিমান কথা কৈছে মানুহে হাঁহিছে তেখেতৰ কি কথাৰ কি ভ্যালু আছে আজি কিবা এটা কালি কিবা এটা কয় কোনো रायजोफोर नोंथांमोना खारन भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों बे समाव रायजो राजासो सायख'सिगोन सोरखौ चिफआव सायख'यो आरो सोर सरकारखौ लाबोयो सोर पार्टिखौ बांसिन मोजां मोनो खारन बियो मोनसे कुइसन जानानै थाबाय दा रायजो राजाफ्रासो सोरखौ अनो सोरखौ लाबोयो सरकाराव अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन सोर सरकाराव फैसिगोन आरो बांद्राय गोबाव जेनो भटआ जानो थांगासिनो दङ दा बाव ओरैबायदि देन मथामथि खाथिजों फाइटिं नेरलायनाय बुहुत सौलायलायनोल' मोखांफोरखौ सौख्रुबलायनोल' बाखि दा बे बुंनाय बिबो बेनि खोथायाव थां बिबो बेनि मेगनाव दुम सौहरनाय बेबायदि डेन्जार आरो माखासे नै दा
दे इलेक्शना जुदि सफैबावो बे इलेक्शनसिम सफैबावोब्ला माबायदि बिनि माथा बिनि खर' बिनि हाथाइजों सौख्रुबलायनाय बाथ्रा बुंगोन ना रायजोफोर खारन बाव आखाइजों आखाइ खाथि खाथि बुलायनाय बेबायदि नङा खाथि खाथि बुलायनायबाथ' माबायदि जाबावगोन बाथ्राजों डेन्जार दानो नेरलायगासिनो दङ बेबो बेखौ अरो बेबो बेखौ खायख्लाब हरो ना अब्ला माखासे समखिनि बहुता फैगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना सोर सरकारखौ एबा बबे पार्टिखौ मोजां मोनो आरो सोरखौ सिबाव लाबोगोन हाग्रामा महिलारिखौ ना प्रमद बर'खौ नोंथांमोना फोरमायहरदो रायजोफोर।